Hey guys, good morning. Welcome back my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन बरायफिननाय थाबावबाय। लोगोफोरनि आङो हाग्रा फुगासिनो जोंहानि सिथ्लायाव हाग्रा जाजोबदों। बेखौनो फुगासिनो आङो। हाग्रासो लाखियो जोंहा सिथ्लाखौ। जिरायनोबो मोजां जायो नालाय हाग्रायावहा साफानो। ओमफ्राय बारा धुलाबो नाङा हाग्रा लाखिबा मानिया। आं फुगासिनो। ओमफ्राय हाग्राखौ फुखांनानै दायो मोसौ बोहैनो थांनांगौ आङो। नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना आंनि भिडिअखौ। लोगोफोर आङो हाग्राखौ फुखांबाय दायो मोसौ हैनोसै नायलांबानो जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम। स्टार्ट खालामसै आं नै। लोगोफोर आं दिनैहाय नै न'नि मोसौखौ लांगासिनो। आयौ धुर! न'नि मोसौखौ लांगासिनो दुब्लियाव दोनो। दहाय अखा एसे हादोंमोन नालाय ओंखायनो लांनाय जायाखैमोन। दा स्रांबाय नालाय दा लांगासिनो आङो दुब्लियावहाय। नै बेयो गाय बै मानैया हालुवा आरोना। ओमफ्राय मासे गाया हगारना होदो थाबोबाय। बे फिसा फिसाया थाबोबाय बिमाजों आरो मासेजों। धुर! आरे धुर! लोगोफोर नोंसोरो मोसौ हैयोना हैया न'नि मोसौफोरखौ? आंथ' हैखायो। न'आवबो रावबो गैया नालाय हैनो गोनां जायो। मामायाबो हैयो जोंहा। ओमफ्राय आंबो होफैयो। धुर! लोगोफोर नै आं हैगासिनो मोसौखौ। आंथ' मोसौ हैखाबाय थाखायो नालाय ओंखायनो आं दिनै मोसौ हैनाय भिडिअ बानायनोसै होननानै बानायबाय लोगोफोर। नायलांबाय थादो आं दोनोसै मोसौखौ। धुर धुर! हालेवजोब्बाय नै दुब्लिफोरा। बै पारथिं हालेवाखै आरोना। ओमफ्राय बेथिं पारथिं खावसे हालेवबायनो। अखा हाबोबाय थादों नालाय दायो अखा हाबाथ' दै जागोन ना ओंखायनो हालेवखाना लादोंमोन। नै मोनफैबाय आङो बे पारावहाय। मासे मासे दोनानै लानोसै आङो। बे गायखौ दोग्रोनोसै। आयै धुर धुर धुर! बावनो दोनोसै आं बेखौ गोजानाव लांबाय थाला। ह दुब्लि बारियाव मोसौ होफैदों आं हारसिंनो। होलाबायलै लोगोफोर जानला मोनला रोङाबाबो। बिथिं फै दोना होनोसै आं बेयावनो। मासेया जोंहानि मोसौआ। बे मासेयाबो हालुवा मानैया गुफुर गुफुर आरोना मानैबो। आरे ह हेबना ह गांखो जानांगौ मानि उदपात ह मासेखौ दोहैलायनोसै आरो मानै दंबावो। मासेखौ हगारबाय। माब्रै जोंहानि मोसौआ। ओमफ्राय बोरमा मानै दंबावो। बोरमा मानैखौबो हगारदोसो जोंहा। ह बेटा मा सलायनो नागिरथारो बिराद दुस्थ' जोंहानि मोसौआ। धुर धुर धुर! साला माहानि इमान दुस्थ'लै जाब्रांदो। नै जोंहानि हालुवा मोसौआ देरथारबाय।
Tinfai गांखो नायनानै दोनो नामायदो उदबा देखायना नै दुब्लिया जा मोजांखा बार सिउ सिउ फैदो ho जा यावनो जा दोनोसै आं एवहानो गांखानो बारा गैलालै अखाबो बारा मोना नालाय गांखायानो गोरलै गोरलै जाग'नो हाया बेटा गांसोआनो गैलालै माहा दोगोनसो जाबाय आं बेयावनो दोना होनोसै गांसोआनो गैला उनथिं मोनगोन नामाथाय थाङा गांसोआनो गैया दोना होनोसै आं एयावनो दोनोसै जाबाय थांनोसै दायो दैखांबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनोमोन स' आं जेबो ओरैनो मोजां भिडिअ लाबोखायाखै आरोना मोसौ हैनायखौ ओरैनो गोदाव सम मोननायखाय भिडिअ लानोसै होननानै आं लाबाय आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ मारै नांखो मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय फ्रेन्ड्स